बा বিটিসি সরকারখন চলাই থাকা যিটো সরকাৰৰ মুৰব্বী আমাৰ প্ৰমোদ বড়ো সন্মানীয় প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া আমি বিএসি উপালকরা আহ্বান জনাব বিচাৰিছোঁ সেই ক্ষেত্ৰত যাতে বিটিসিয়ে এইটো গুৰুত্ব সহকাৰে লৈ পেলাই সেই যিটো অৰ্ডাৰ সেইটো যাতে বিটিসিত প্ৰযোজ্য নকৰে বা ইমপ্লিমেণ্টেশ্যন নকৰে তাৰ কাৰণে আমি বিটিসিৰ সন্মানীয় চিফ প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াক আহ্বান জনাইছোঁ আৰু যিসকল চৰকাৰৰ প্ৰশাসনৰ লগত জড়িত অফিচাৰ বিষয়াসকল সেই ক্ষেত্ৰত যাতে গুৰুত্ব সহকাৰে লয় কাৰণ এইটো এটা চিৰিয়াছ মেটাৰ আমাৰ ভৱিষ্যতৰ লগত জড়িত বহুত কথা আছে बे जोंनि थाखाय बहुत साननो गोनां आसाम गभर्नमेन्टनि जानाखि बे अर्डारनि दारै जोंनि बिटिसिआव थानाय विभिन्न जाति भाषा धर्मनि 32 लक्ष मानसिनि जानाखि सिमां प्रफेसार साख्रि मावनाय बा सोरबा प्रफेसार साख्रि मावखानाय मानसिया प्रमोशन जानांगौ दं बा सोरबा खेरानि साख्रि मावनाय बा पियन चौकीदार साख्रि मावनायनि जानाखि सिमां दं आसाम गभर्नमेन्टनि बे अर्डारा जुदि बिटिसिआवबो लागु जानांगौ जायोब्ला जों बहुत डिप्राइभ जागोन वंचित जागोन कारण बे जानाखि कमन रिक्रुटमेन्ट बर्ड दानो नागिरदों बाहाय आसाम गभर्नमेन्टनि गासिबो गिदिर अफिसार मानसिफोरखौसो कमिटियाव सोरखौबा चेयारपारसन सोरखौबा मेम्बार हिसाबै कमिटिखौ दानो होदों आरो बिथांमोनानो सेलेक्शन इन्टारभिउ फाथिनानै परीक्षा फाथिनानै सेलेक्शन खालामगोन रिकमेन्डेसन खालामनानै बेखौ आसामावसो हरगोन किन्तु दानि एक्जिस्टिं नियमाव बिटिसि ओनसोलाव जोंना कलेजफोराव थानाय बे गभार्निं बडि जिबिनि चेयारमेन सोरबा पलिटिशियानो जा बा एकाडेमियानो जा कलेजनि प्रिन्सिपाला मेम्बार सेक्रेटारि जायो माखासे मेम्बारफोर थानानै बे सेलेक्शन बर्डआनो इन्टारभिउ फाथिनानै सोरनाबा एपिआइ स्कर मार्कशिट टार्कशिट गासिबो नर्म्सफ्रा क्लियार जायोबा बेखौनो मोजां मानसिखौ सेलेक्शन खालामनानै जिबिया बिटिसिनि डाइरेक्टर अफ एडुकेशनाव एप्रुभेल लानानै फिर कलेजफ्राव जिबिआ एपइन्टमेन्टखौ होयोमोन दा बे लेखायै थाङोबा जोंनि बिटिसि ओनसोलाव बहुत मानसियानो डिप्राइभ जागोन दा ओंखायनो जोङो बिटिसिनि चिफ मानगोनां प्रमोद बड़ो बिथांनिसिम खावलायदों जिहेतु बिटिसिआव एडुकेशना मोनसे ट्रेन्सफार साबजेक्ट आरो आसाम गभर्नमेन्टनि गासिबो आयेना बिटिसिआव लागु जानांगौ होननानै बिटिसिआ गावहानो निजेस्व एसेम्ब्लियाव आयेन बानायनानै सेन्ट्रेल गभर्नमेन्ट बा स्टेट गभर्नमेन्टनि आयेनखौ मडिफाइ खालामनो हायो बा इगनर खालामनो हायो दा बिटिसि ओनसोलाव जाहाथे नैबेयो जोंना जिहेतु 6 शिड्युल हिसाबै अट'नमि लेजिस्लेटिभ पावार दं हिसाबै बे अर्डारखौ आसाम गभर्नमेन्टनि डाइरेक्टर अफ हायार एडुकेशननि जानाखि 23 तारिख नैबे मार्चनि 21 तारिखआव जानाखि अर्डार हरदों जाहाथे बिटिसिआव बेखौ लागु खालामहोआ बेखौ जोङो बड'लेण्ड फरायसा आफाद बिएसइउनि जानानै प्रमोद बड़ो बिथां जायनाखि बिटिसिनि मानगोनां चिफ बिथांनिसिम जों खावलायहरबाय बेखिनि जों बहुत डिप्राइभ जागोन बाहाय नट अनलि गोदान फ्रेश एपइन्टमेन्ट नङा जायफ्रानाखि एक्जिस्टिं मावखानाय एसिस्टेन्ट प्रफेसार बिसिनि प्रमोशन मेटारखौबो आसाम गभर्नमेन्टनि बे डाइरेक्टर अफ हायार एडुकेशनासो नायगोन होनना बुङो प्रमोशना ओरैबायदि एसिस्टेन्ट प्रफेसारा स्टेज 1 निफ्राय स्टेज 2 स्टेज 2 निफ्राय स्टेज 3 बेनिफ्रायसो एस'सियेट बिदि प्रमोशन जायो दा बेखौबो जोंनि कलेजफ्रा गावबागाव आइकिउएसि इन्टारनेल क्वालिटि एसुरेन्स सेल मोनसे थायोमोन बिसोरनो नायनानै कलेजानो प्रमोशनखौ खालामोमोन दा बे बेलायावबो बेखौ डिएसि डाइरेक्टर अफ हायार एडुकेशनासो सवासिथा खालामगोन नायगोन बे खोथाखौ बाव लिरदों आरो फ्रेश एपइन्टमेन्टनि बेलायावबो नैबे आसाम कलेजेस सार्भिसेस रिक्रुटमेन्ट बर्ड बिथांमोनासो इन्टारभिउ एडभार्टाइज होगोन इन्टारभिउ फाथिगोन बेनिफ्राय सुइटेबल केन्डिडेटखौ सेलेक्शन खालामनानै होजों आसामावसो हरगोन खायलिफारायाव बेनिफ्रायसो एपइन्टमेन्टखौ होगोन बाहाय खुनु जिबिनि रल थानाय नंला दा गभार्निं बडिफोरनि रल थानाय नंला दा बिदिब्ला जोंनि बिटिसि बासिया बहुत डिप्राइभ जागोन ओंखायनो बे आयेनखौ बे अर्डारखौ आसाम गभर्नमेन्टनि अर्डारखौ बिटिसिआ लागु खालामनो नाङा बिथांमोनहा बिटिसिनि एसेम्ब्लि जों खोनादों 4 एप्रिलाव 4 आरो 5 तारिख एप्रिलाव बिटिसिनि एसेम्ब्लि जुथुमगोन बा बाजेट सेसना जागोन होननानै जों खोनादों जाहाथे बाहाय
रुलिं गभर्नमेन्टनियानो जा बा अपोजिसन गभर्नमेन्टनियानो जा बे मेटारखौ बे इस्युखौ सिरियासलि डिबेट डिसकासन खालामनानै मोनसे लामाखौ जायनाखि दा जोंनि बिटिसि बासिनि मानसिफ्रा गिदों, बहुद प्रफेसारफ्रा गिदों दिनै सोरबा सोरबा कलेजाव 5,000 8,000 गेस्ट लेक्सारार हिसाबै मावनानै दं जोंनि बहुद प्रभिन्सियेलाइज कलेजफ्राव साख्रि जागोन होननानै आसा खालामनानै दं, नेट स्लेट गासिबो क्राइटेरियानो दं, सोरबा पिएइचडि खालामगासिनो दं। दा बैसोरनि भबिष्यतआ मा जागोन? बिसोर मावखानायाथ' मावखानाय, बिसोरनि भबिष्यतआबो साख्रि मोननांगौआ एसे गोनो गोथो लोगोसे गोदान यां जेनेरेसन जायफ्रानाखि फ्रेश यां जेनेरेसन बिसोरनि थाखायबो बे जिनिसा खथिकारक आसाम गभर्नमेन्टनि डिसिसना। दा बेखौ सानै हयै जोंनि दैदेनगिरिफ्रा दानि सरकाराव थानायफ्रा जाहाथे स्टेन्ड जायो, गाबथायो बिटिसिआव बेखौ खुनु प्रकारै जाहाथे लागु जाहोआ, इमप्लिमेन्टेसन खालामहोआ, बेनि थाखाय जोङो बिटिसिनि मानगोनांसिन प्रमद बर' बिथांनिसिम, बिथांनि गभर्नमेन्टसिम जोंनिफ्राय बहुद खावलायहरनाय थाबाय जाहाथे बे जिनिसा लागु जाया आरो।